हेल' रायजोफोर नै दिनै आङो केक बानायनायनि केकनि भिडिअ लाना फैलायबाय गोबाव सम जाबाय नालाय केकनि भिडिअ लाबोया बेखायनो दिनैहाय बे केकखौहाय जोङो माने डेलिभारि खालामहैगोन आरो बेंटल मामोनलाय सेरफांगुरियावहाय ओमफ्राय बे 1 केजिनि ओमफ्राय नैबे बेंट' केक ओमफ्राय नैबे काप केक्स दं आरो ओमफ्राय दा जोङो बेखौहाय हैनोसै माने हैनोथ' सम गैयामोन खिन्थु समखौ दिहुननानै माने बिसोरो जोंनो डेलिभारि चार्ज हरनोसै होननानैहाय जोंखौ लेंहरबाय आरो नै ओरैबायदि किउट केक खालामहरबाय हरनो बाबाय आं नैबेखौथ' अयथासार थांलाय फैलाय नायगासिनो फ्रिजावहाय जाबायदि बेबायदि डिजाइन फार्स्ट टाइम बानायदों माने ओरैबायदि बिउटिफुल होजोबदों आरो ना बिबार माबा माबि नै फार्स्ट लाकि आरो बेयो फार्स्ट टाइम बिदि आं बानायनाय बिबार बारिनि केकखौहाय ओमफ्राय नैबे बार्थडे गोरलै नामा जाहैबाय गिफ्टि हेपि बार्थडे गिफ्टि ओमफ्राय दा नोंथांमोनाबो सोरबाफोर न'आव जानो ओरैनो फिसा न'आव पार्टिफोर जानो मालाबाफोर न'आव जानो लुबैदों होनबा नैबे फिसा फिसा केकखौ अर्डार खालामनानै न'आव जानो हागोन आरो अनलि फेमिलि ओमफ्राय लोगोसे नैबे काप केक्सफोरखौबो अर्डार खालामनो हागोन काप केक्सखौ जोङो विदाउट क्रिम माफिन जाय होनो नालाय बेखौहाय बेखौ जों 10 निफ्रायनो मोनो आरो जोंनावहाय ओमफ्राय नैबे काप केक्स नैबेखौ आङो 20निनो हरदों आरो 20, 30, 40, 50 बेसिबांनि नांगौ मोनजोबगोन आरो दायो जोङो बक्सआव सोनोसै फार्स्टआव आङो बक्सखौ दिखांना लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय नङाबाथाय जा खस्थ' जायो सोनो नांलाबायजोबो नालाय बेखौनो लासैबाबो दोनहरनोसै आं ओरै सिङावहाय आरामसे जाबाय नै दा बेजों लोगोसे मा बुस्थुफोर बिसोरो अर्डार खालामहरदों बेखौहाय देखायगासिनो नोंथांनो लासै लासै बेखौहाय पेक खालामनानै जमा दोनना लाग्रोसै आरो ना मैला नाङोना हाद्रि हारि माबाबायो एम्फौ ओरै बालाबायो बेखायनो सोनानैहाय दोनग्रोनि आरो बे जाबाय सिखाखौ खानो ने बे जाबाय आरो बेन्ट' केक्सआ नांलानो नागिरदों डिजाइन थाबाथाय ओंखायनो बारा डिजाइन होआ आङो बे नांलायगोन नांलायाथाय नांलास्लाबनाय नङा इयो नै नाङाखै ने नाङाखै दे खिन्थु नैबेखौ बख'नायावसो नाङो बुस्थुआ बेखौहाय ओरै खालामनांगौ जायो नालाय नांसिननो माइखौ मोनसे सोनोसै ओरै नारसिननाय जायोना नाङो बुस्थुआ नैजि खालामनाय जायोना नै हरनो ओंखारबाय आं दोनथ'नोसै से बाथा होना हरनोसै दा होजायो होनोबा नांगौ एसे नांखायो बेंट' केकआव नांखायो नांला होनो गोसो गैयाबा मिनि केक अर्डार खालामनो हायो आरो बेनिफ्राय एसे गिदिर जागोन बक्सआव सोना हरनो हायो आरो बिदिबा हाफ केजिनि बक्सआवनो सोनोसै जोंहा माबानि बक्स गैया नालाय काप केकनि अर्डार खालामाखै आं अर्डार फैयैखायनो माने दोनफैयाखै आरो एबार दोनसै सोरबा अर्डार खालामोब्ला बक्सआव सोबाय काप केक्सखौहाय उपाय गैया बेयावनो सोना हरनांसिगोन माबाखौबो दोनफैनाय जायाखै नालाय अर्डार फैयैखायनो बक्सखौहाय बेखायनो बेयावनो सोनानै हरनोसै आरो जों हाफ केजिनि बक्सआवनो थोगोन ना बेयो थोगोन थोयो ने थाबनो अर्डार खालामदो नोंथांमोनाबो जादो आंनि केकआ माबायदि खोन्थाहरदो कमेन्टआव नै नैबे बेलुन बेखौ बिहरदों ओमफ्राय नैबे कफि ओमफ्राय बेयावहाय गासै 6टा 7टा दङ ओमफ्राय नैबे हेपि बार्थडे नैबे टपार थुग्रा केन्डेल होनोसै ओमफ्राय नैबे 5 नाम्बार ना 6 नाम्बार एसे कनफिउसन नालाय लाना थांसै जों बेखौहाय दा जों ओंखारबाय नै गरमथार आयौ एसि लाना थांनोसै केकआबो नङाबा गलिगोन नालाय दा ओंखारबाय आरो नै न'नि लामायाव हाथ'वाखै माथो एसि जाब्लाबो गोलोमो आंलाय हैस एफा गरम बोथोरा आयौ सैमा बेदर जाग्राफ्रा बिदिनो दे अयथासार गरम मोनदों सोर सैमा बेदर जायो गावखौनो गाव एसे आन्दाज लाना नाय गरम ना गरमा थिगसे गरम सैमा बेदरा सैमाया जेरै एकदमबारे जायोना इदि जायो जोंबो थांगोन बेंटल सेरफांगुरियाव आं बावबाय थायोहाय गामिखौनो केकनो थांगासिनो दं लोगोफोर बिराद गोबाव जाबाय मोनसे फैयो दिनै मोनसे आरो केकनिखौ मोनसे उनावहाय दोनबाय Let's go दासो बर' गामि नुबायलै माइ गायनायखाय
अखायानो गैया सयथि जोंनिथिंथ' बिथिं मालाय गायबाय नै दासो हिट नुदों एबार ग्रिन नुसिगोना बिथिं हनै फुल दै दं नै दै दंजोबो नै बेयाव ओरै गायखांबायानोसै माथो नै इखिजा नै गायखांजोब्बाय इखिजा गायबाय इखिजा गायनो रोंखौ Party girl, gifty. Oi, gifty. Đi ra bên này. Này, Trang khai đây. Mama. Rồi, party girl, video. Đây, video, này video. Đây, party girl. Như vậy. Gifty đi nào ạ? Gifty đi. Này bố đồng hồ này mình đây đồng hồ này bây giờ. Đây này không? Đây đồng hồ này. Này này 이렇게 돼 이렇게 시. 네. 너무 작아 가는 나만 하이. 이렇게. còn ta rất có thể này cứ thắt nó được mau về lại candle này candle là nếu đâu mà cover cho mình gì 저도 봅시다. 능이 그냥 가대 봅시다. 네 비근데? 그래 가는데. 지금 커버 그래. mango juice. Happy. Sudah jalan. Jalan deh. Aku bilang ini gusto. Wow. Dan siang nó sụp hay bây giờ ở đá bồi sụp đây là phải bây giờ mình bây thì long Bác chiêu này mà bơ mà bơ giống giống là lừa phơi sụp phàm sai long sụp phàm mà hắn nên xin xin nó cần thao đeo của mình nó hoa thăm là gì thăm mà thăm thì lại ta khai xin lừa phơi nơi chỉ khác cái là cái bé này nó thì khai cho nó ha rồi thì sáng gỡ nắng tháng mấy này đấy khai cả xin nhé 방아 바라 그들 나타야 힘들어. 오늘 리워라 마블리. 내가 리워기 가이 만치야. 탐 비팡 탐 피타이. 프람 수프리 수파리. 좀 프람 hơi bị khla. Bơi lại con nó. Bơi lại cái đợt không hành xin đâu. Đi hắn khát thấp. Rồi rồi. Nó thấy ơi kia thấy nương. Chim đấy thử ra. Ôi mình chưa thua, mình chưa đã. Ayu, han xin đường khai bác xã. Ayu, hay là cái lần như này. Hả sao không chứ? Sao không đấy? Hết nào cô? Vì phải cô xuống lên nó mà. Nó phải, phụ man này rồi. Dài mới là. Bây giờ xin nhé, cái gì gì đó. Đã nó ra là hai ba, này rồi. Mình sẽ bị khổ. Thằng phải phi lên nó đi thử. Hắn sẽ đi thằng rồi chính phi đứa. Nên sẽ mình tới đó là cái gì? Mình vậy. Mình là phải mình bảo lấy cái phía xây đã. Cứ đâu dây về mình bảo. Ra bay thế nào? Ra bay. Đừng nghĩ bắt ra nó rẻ phía nào. Ra bay. Dragon bay cái này, từ ra cái này. Dragon gua ba. Ê, ví dụ mà nàng lý lịm nàng à. Thấy. Vitamin nào bốc sư. Vitamin nào mới thấy ăn. Đâu lượng như thế nào đây apa? Kau dulu deh. Jadi nama fresa dengan thula bayi sih mas vitamin jalan nek. Ra bay thôi. Ini. Wow. Wow. Udah sisanya sih. Foto malu. Nah, jahat. Mama minta kentang. Oh, mama ni saya siap. Ada sini. Hả? Ada saya. Không biết đấy là. Có không? Cái thằng này à? Mình sẽ cứ bỏ mình đây không? Mà mình chưa vậy. Ăn nó đó mình sẽ pha xuống cái này về đây rồi thôi. Này đồ phải sốt cái này nó. Béo hai gan sẽ bị bằng quantity trong mình chỉ cần không á 49 ta quantity trong có thuốc lại này sao sao. Mình phải đây con này để hình chứ mình thấy mình đấy. Mà 49 ta boost được gì thế mà sao mình sẽ mà béo khi đừng ăn này.
हाख्लाबनि ओरैबायदि बायलाबायनानै सिलिलांबाय आं गिलु बालु मा बेलाय रायजोफोर मा रोखोम जाना हरदो आयौ सहाय हाला बिदि जाना हरदों आरोना दे हानदो दे नायलुबाय आं हाबजोबसै माबायदिखौ हरदों नै वान माने बेयो आउट अफ स्टक जाबायमोन जोंना न'आव गैलामोन आरो माने वानफोरा ओमफ्राय बेखौहाय बिहरबाय साननि माथो बुस्थु नांलाजोबखो खिथां माथांलाय 2 3 4 5 6 7 8 9 हे नोंथांल' थिनथा जागौमोन दा 4 5 6 7 8 9 10 थिनथा दा बेखौ लास्टआव सानजोबसै आरोना दाय सानबा लेट जागोन भिडिअ गोलावसिन जागोन नालाय बेनोसै लोगोफोर बेनो जाबाय केक टपार्स नोंथांनि फिसाया बेसेबां एज जाखो 1 year कमप्लिट जाबा 1 थुदो 2 year कमप्लिट जाबा 2 थुदो बेखौ जोङो फ्रियाव हरफायो केकजों लोगोसे बेनो आरो स' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नांगौबा केकखौहाय थाब थाब अर्डार खालामनानै लाखादो एडभान्स बुकिं खालामनानै बेनोसै बाय बाय